ढेकियाजुलि हालामाव सनितपुर डिस्ट्रिक्टनि ढेकियाजुलि हालामाव फैनानै दिनैनि बे जथुमा माइनाव आरो लाइमोन जा दुलाराय बाथौ लाइमोन आफाद जथुमा जानो थांदों बाहागो लाना माबायदि मोनदों बेखौ फोरमायदों। आङो वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों। आंनि मुङा सुरेश चन्द्र ईश्वरारी। आङो दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि पेरेन्टस बडिनि डिपुटि स्पिकार। आं बेहाय फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों। एसेबां मोनसे भितोरिया गामि ओनसोल लाबोनो बेहायनि मानसिफ्रा बाथौ धोरोम गावनि आंगो धोरोम होननानैहाय बोजबनानै लानाय आरो गाव गावखौहाय आं सासे बर' होननानैहाय सिनायथि होनो नाजानायावहाय माने बेखौ आंनि खुगाजों बुंनानै फोजोबनायनि राव नङा। आंबो सासे बर'नि फिसा। ओमफ्राय बेबायदिनो सोलिबाय थायोब्ला आगोलहाय जेबाबि जोङो गावनि धोरोम आरो राव थुनलाइ सोदोमस्रिखौ बावगारनानै एंगारनानै फैदोंमोन। दा बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम उजिनानै मोनसे रेनेसान्स जादों। दा आसाम हादोरनाव रेनेसान्स जानायनि लोगो लोगो दिनै नर्थ इस्टनि अरुणाचल प्रदेश स्टेट, नागालेण्ड स्टेट, मेघालय स्टेट, त्रिपुरा स्टेट, बांलादेश बेफोरबायदि जायगायाव जोंनि दिनै बाथौ धोरोमनि सिजौ फुजियारि मानसिफ्रा दिनैहाय ग्लोब ग्लोबनो ओंखारबोगासिनो दङ। ओमफ्राय जोङो दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि मानसिफ्रा दैदेनगिरिफोरखौहाय बिथांमोना बोजबनानै लानानैहाय बे बाथौ धोरोमखौ पृथिबिनि मोनसे गासै राष्ट्रआव साग्लोबसारहोनो गनायसारहोनो थाखायहाय गोख्रों गोग्गो समायना रमायना आजावजाथाव बाख्नायजाथाव खुलुमजाथाव बेबायदि धोरोम दानो थांनायाव बिराद साबायखर। बेखौहाय माने बाख्नायनायनि जेबो लामा गैया। आरो बेबायदि जुदिसा जोङो सोलिबाय थायोब्ला गुबुन गुबुन जौगानाय हारिफोरजोंहायबो जोङो फेर फाथिलांनोहाय जोङो मोनसे खाबु मोनगोन। लोगोसे फैबाय थानाय समाव दुलाराय बाथौ आफादा लाइमोनफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव लाइमोनफोरखौ लाबोनानै माबायदि थांखि लादों? फैनाय थांखिफ्राव जोंनिया दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनिफ्राय 44टा बाथौ आश्रम खालामनाय जाबाय। बे बाथौ आश्रमनि गेजेरजोंहाय फरायसुला फरायसुलि गथ'फोरखौ जोंनि बर' हारिनि हारिमु राव थुनलाइ सोदोमस्रि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ बे आश्रमफ्राव रग' रग' फोरोंनानैहाय सासे बर' हिसाबै जोङो दानो नाजादों। बे दानायनि गेजेरजों बिसोरनि दारैनो जोंनि जाथि धोरोम आरो नेरसोनखौ रैखा खालामनो थाखाय जोङो गोख्रों मोनसे थांखि लानानै थाबाय। लोगोसे दानि लाइमोनफ्रा बे धोरोम सिबिनायजों लोगोसे माबायदि थासारियाव सोलिगासिनो लाइमोनफ्रा? दानि लाइमोनफ्रा लाइमोन सिख्ला आरो लाइमोन जोहोलावफ्रा आरो जौगाफु लाइमोन सिख्ला आरो जोहोलावफ्रा दिनैहाय बे दुलाराय बाथौ धोरोमारि संगठन उजिनायनिफ्राय बिसोरबो धोरोमनि गेजेरजों धोरोमनि तत्वफोरखौ बुंनानैहाय गावखौ माबायदि मानसि रुपै दानानै लानांगौ, मा मा आदब खायदा दङ बे धोरोमनि गेजेरजों गावखौ दानानै लानाय, संजमि एकाग्रता, गोसो मोनसे मावनाय मोनसे थांखि, मोनसे माइलस्टन गायनानै लानाय, LOC लाइन अफ कन्ट्रल मोनसे नियन्त्रण गावखौहाय दोननो हानाय मोनसे सिमानावहाय बेबायदि थांखिखौ जोङो दानि लाइमोनफोरखौ जों फोरोंदों। आरो बिनि गेजेरजों दानि लाइमोनफ्रा जायफ्रा बे दैदेननायनि गेजेराव जायहा लोब्बा लाफैदों बिसोरो दा बिराद मोजां मोनसे लामायाव फैबाय। आरो बिसोरो दा बाथौ धोरोम आरो बाथौनि तत्वफोरखौ बयनिबो सिगाङावहाय बुंसै आरो बयबो मोजां मोनसै। धोरोमनि खोथाखौलायनो बयबो मोजां मोनखायो, दा बयबो मोजां मोनबाय आरो। लोगोसे आं सारनाव सोंबावनो लुगैदों, नोंथाङा वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों। बे फैनायनि गेजेरजों नोंथांमोननि ओनसोलाव वेस्ट बेंगलाव माबायदि थासारि सोलियो? वेस्ट बेंगलावहाय जोंनि दुलाराय बाथौ